नै माथो कारेन्टआबो थांबाय। साहाब लाइटआ फैखानाय नंला। र' साहाब आं ममबाति सावनानै लाबोनि। दे बावनो गालांदो। सुरेश दरजाया मारिदो, आं थांनोसै। दे आं मारिनोसै। सोर जाखो?
सोर नोंलाय? एफाग्राब मोनायाव हारसिङै माब्रै फैखो? फै सिङाव फै। आइनि लोमजानाया जोबोद गोब्राब जादों, बेखायनो आं नोंखौ लिंनो फैदों। नों लानो लुबैदों नामा? ला। रथ' दे। थु। नोंनि मुङा मामोनलाय? आंनि मुङा अनजालि। न'आ नोंसिना बबेथिं? जोंनि न'आ बैयावनो। जों आइजों आंजों बेयावनो थायो। ए डाक्टारा फैबाय, बैयाव जिरायदो। मा जादों? दाखालिनिफ्रायनो लोमजानाया बारा जादों। दे एसे चेक खालामनि। दे बिदिबालाय। नानिया बहा थांखो? नैबे मुलिखौ लादो। दिनाव खेबनै जा ओंखाम जाखांनानै। ओइ नानि ओरै फैसाय। मानो बाहेरायाव थाबाय थाखो? दे बिदिब्ला आं थांनोसै। दे आंथ' सिखारनोनो हाला। हाब मा जाखो बेहालाय? बेथ' बै हस्पिटालनि डक्टरसो। मानसियाथ' गैलालै आइयै। अब्लाथ' बे मैया बेलासिनिफ्रायनो गोग्लैसोनानै दं जानांगौ। बोखांदोलै!